Hi everyone, this is Pranjoy Bosumataरि. आं दिनै मोनसे समायना रमान्टिक खन्थाइ लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना फारियै नायलांगोन आरो बुजिनानै बिजिरगोनखौ। खन्थाइखौ लिरदों आं प्रान्जय बसुमतारी। दे बिदिब्ला जों जयैनो गासैबो खन्थाइखौ खोनासंलांदिनि। खन्थाइनि मुं नंखायसो नों, नंखायसो नों। नोंनि खुगानि गोबां खोथा आंनि गोसो गोरबोआ बुजिनानैनो मोना। फोथायगोन ना फोथाया बेखौ साननानै। आरो नोंनि बागाननि गंसे न'आव आं मोनथिना मोनला बे सोरनि जागोन। नोंनि सोलेरनि थै गावस्रानायनिख्रुइबो बांसिन नंखाय गोबां खोथायावनो आं बोरै फोथायनो बबे मोनसेया सैथो। थारैनो बेखौ सानना मोनला जे आंनि गोनांथिया नोंनि अननायना नांगौथिनि बाहायजानाय मुवा बेसाद। गोबां सोंलु बेब्रेदिङा गावफ्लेनाय गोरबो बिखायाव थारैनो बुजिना मोना नोंनि गोसो आरो रावफोरखौ। सैथोआ बेसे गुवार गेलेर हेंथा होफैयो अराय गोबां बै नोंनि नंखाय रावफोरा। नाथाय बेसेबांखौ निमाहा होनो आंबोथ' जुनार नङा। गाबखांनाय मोनो गोरलै गोसोआ गोबां, नाथाय सिख्रि सुबुंफ्रा मा सानगोन आंथ' लोरबां देखायनो हाया। बेबो नङा जे नोंनि नंखायखौ अरायबो सहायना थागोन। खनबैसेखौ आंना नोंनि बायदिथ' गोसो गैया। आंथ' जुनार नङा, आंथ' जुनार नङा गासैखौबो बार बार निमाहा होनो। जोबनायाव बेनो नंखायसो नोंनि गासैबो बै खोथा आरो सिमांफोरा। एसेनोसै, गोजोन्थों। स' थेंक इउ। खुलुमबाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव। एसेनोसै।